आरो आं नों आरो आं जिउआ जोंनि मोनसे जिउआ जोंनि मोनसे दाउखा राजा नोंसोर मा जागोन? आंहाले अमा सावनायसो जागोनलै। अमा सावनायथ' मोननाय नङा, दाउ मोनगोन। ओइ देखो अमा सावनायसो जानो होननानै बुंखाथारदोंमोनलै आं। मानो बिदि खालामखोब्रा नोंलाय? मानो थगायखो एन्टनिय'? ओइ जेबो दाबुं आंनि एन्टनिय'खौ। एन्टनिय' जेखौ जानो होयो बेखौ जाबानो जाबाय। बिदि होननानै आङो बियो दाउखि जा होनबाबो जागोन नामा? दे नोंसोर मा जायो अर्डार खालामदो। वेटार ओजों फैलाय। आच्छा नोंसोर सानैनि गेजेराव सोर सासेया देरसिन? देरसिन उन्दैजोंलाय मा खोथा? बे जोनोमाव जों खालि उन सिगांल'सो फैनाय जायो। बाखिजों गासैबो एखे। ओमफ्राय सोरनाबा गियाना बारा सोरनाबा गियाना खम फारागथिया बेल'सो। बाखि बेसेबां बैसो बेखौलाय मानो नांगौ? माला उन फैग्रोनाय माला सिगां फैग्रोनाय बेखौसो नांगौ दा। आच्छा नोंसोर सानैनि बिथोराव सोर सासेया सिगां फैग्रोनाय? आं सिगां फैग्रोदों। माने आङो थम'नि गेदेरसिन। ओमफ्राय दा जोङो इन्टारटेनमेन्टनि थाखाय सानैबो समान जाबाय आरो। आइसि मोजांनि बाथ्रा। थम' देनां देरनानै मा खालामगोन नोंलाय? देनां देरनानै गियान गैयै मानसिफोरनो गियान राननानै होगोन। आच्छा मोजांनि बाथ्रा। नाथाय गियानखौ माबायदि रानगोन नोंलाय? जाय गियान सोना होनायाव लाया थुसोमबाबो खोमा गुदुंजों गन्थं गुदुंजों सोनानै हरगोन आरोखि। बेनो आंनि खामानिया। एन्टनिय' बे थम'नि खोथाखौ लानाङालै। बे थम'आ बाराद्राय बुंथारो। बियो गावनि पसन्द मथे ओंखाम ओंख्रि मोनजाबासो बिनि दिमागा मोजां जायो। नङाबा गोदाव सोराव बकिबाय थायो। आच्छा दै फन फैदों आंनाव। हेलौ मा एक्सिडेन्ट जाबाय? नाथाय माब्रै? आं थांगासिनो दङ। दाउखा राजा आरो थम' नोंसोर सानैया माखौ जानो गोसो जायो बेखौ जाबानो जाबाय। आं हस्पिटालाव थांनानै फैनि। आं बिलखौ होलांनोसै नोंसोर टेनसन लानाङा। थांनोसैबो आरो? औ दे थाथ' नोंसोर। मानो थांखोब्रा जोंखौ गारनानै? माने आंखौ गारनानै? मानो थांनो मोना नामा? जोंथ' मोनजासिगोन ना। गोसोबायदि जि जानांगौ बेखौ जालांनोसै। अब्लाबो आं एन्टनिय'जोंसो रायलायनो लुबैदोंमोन ना। एन्टनिय'आ दिनै आंखौ स्कुलनिफ्राय लाबोनानै रेस्टुरेन्टाव लाबोलायबाय। आरे आं माला देरगोन? एन्टनिय'जों माला लोगो जानो मोनगोन? आं देरनो लुगैबायबा हाथुराजों दाफ्लंजोबनानै होगोन। अब्ला नोंखौ गोजौ नुगोन। थम' साला थम' मासे गाज्रिलै नोङो जेबो बुजिया। नैबे थम'आसो गासिबो बुजियो। गोसोआव लाखि। जोंलारि आइ दैया दुंबाय खोमा। दे दैखौ सोलायनानै होफैदो। जागोन दे आयै। माथो कलेजाव थाङालासिनो माथो फरायबाय थाखो नोंलाय? जोंना साननैसोनि उनाव एगजाम जासिगोन बेनिखायनो फरायबाय थाखादों आं। ओमफ्राय आयै आंना एसे गोजानाव फरायनो थांनो लुबैदों। मायाव? आं इण्डियानि बाहेराव फरायनो थांनो गोसो जादों आयै। आइ जोंलारि नोंखौ इसिबां गोजानाव बोरै फरायनो थिनहरनो हानो जोंलाय? नोम्फानि बिजनेसआबो जेने थेने जानो थाखायल' थोयो। गायग्रा हाखौबो फाननांबाय। दा इसिबां गोजानाव बोरै थिनहरनो हानो आइ? आयै नों बेखौ टेनसन लानाङा। आं स्कलारशिपजोंसो फरायनो थाहैगोन। आं बिनि थाखाय बिराद खस्थ' खालामगासिनो दङ आयै। आं ना स्कलारशिप लानानै फ्रियावनो फरायहैगोन। बिदिबो जायो आरो? औ जायोथ' आरो। बिनि थाखायनो आं खस्थ' खालामगासिनो दङ आयै फरायगासिनो दङ। आरो बाहेराव फरायहैनो थाखाय आङो एन्ट्रेन्सआव पास जानांगोन। बे एन्ट्रेन्सखौ होनो थाखायनो आं थै-थां जुजिगासिनो आयै। जुदि आं एन्ट्रेन्सआव पास जायो अब्ला आं स्कलारशिप मोनगोन आरो आंनि फरायनाया गासिबाबो फ्रि जागोन। बेखौ गभर्नमेन्टआनो आंनो होगोन। बिनि थाखायनो आं बाहेराव फरायहैनो थाखाय थै-थां जुजिगासिनो आयै। नोंलाय मायावथो फरायहैनो गोसो जाखो? आंना जापानाव फरायहैनो गोसो जादों आयै। दे जागोन नों जेखौ मोजां नुयो बेखौ खालामबानो जाबाय आइ जोंलारि। आंबो ग्रेजुवेटखौल' होनानै थाबाय बेफोरनि बायदि बांद्राय थालखौनो लायासै। जेबो नङा दे आं फरायहैगोन। नों फरायनो मोनासैना आयै? नोंनि जानानै आंबो फरायहैगोन। नाङा दे मालाबा गावनि सिमांखौबो फुरा खालामनांगौ आइ। नों जा लुगैदों बेखौ खालामबानो जाबाय। जागोन दे आयै। बावदोंसो आयै आं दै सोलायनो होननाया। र' सोलायहैनि आं। बिदि खस्थ' खालामनानै फरायनो हायोबाथ' मोजां। गावआ जेखौ मोजां मोनो बेखौ खालामथोंसै। सानसे बिराद मोजां बुस्थुखौनो बानायथारदों माथोलै। धन्यबादलै। बिदि होननानै लोंजोबाबानो जाबाय। लोंजोबनाङाहाय। आइया बिहरदों आइनो हैनांगौ आंहा। मानोथो सेरेब सावबाय थायो नोंलाय? अमायालाय अमानि थाखायनो सावनांगौ जायो। आरो मोनसे खोथा। मा खोथा? एबारनिफ्राय नोंनि जिम्मेदारिया बारायलायसिगोन। मानोब्रा?
माने आलासि गोदान फैनो नागिरबाय। आलासि? सोर आलासि? बे गोजां बोथोरफोरावलाय गोसो गोलानो? नङाहाय, गुबुननिफ्राय फैया, जोंहानिनो आलासि। ने नों बिफा जाबावसिगोन आरो आं बिमा जालायबावसिगोन। नंगौ नामा? जोबोर गोजोननि बाथ्रालै बेथ'। ओमफ्राय मा खेबसेयावनो मोननै खामानि मावबाय थायोब्रा नोंलाय? माथो मावाबालाय? जोंलारि आइखौबो थिननांगौ ना? नाहाय, जोंलारि आइया मालाय गोजानाव फरायहैनो थाखाय थाग थियारि खालामगासिनो। बेखौ बांद्राय खस्थ' होजाया। अब्लाबो एसे एनैखौ मावजायोब्रा। साननैसो फामिखौनो लाबोनानै दोनफैनोसै नामा? औ, आंबो बेखौनो सानदों। मानसियालाय बहाथो दं दालाय फामियालाय? लोगोफोरजों शिलंआव थांदोंनो। दहायसो फुङाव फन खालामदोंमोन आंखौ। आच्छा दे, नों बेफोरबायदि अबस्थायाव बांद्राय खामानि मावनाङालै सोमसि, मिथिबाय? जोंहा आलासि गोदान फैनांगौ दङ। औ। दिनैबालाय आं बयनोबो पार्टि होगोनलै। गासिनोबो पार्टि होनांसिगौ आंहा। जागोन दे। बयनोबो बादामालि गांसे राननानै हरगोन आं। जागोन दे, हरबानो जाबाय। जोबोद गोजोनबायलै आं सोमसि, आलासि गोदान फैसिगोनखाय। बे बाराव हौवासा जागोन बायदि मोनदों आं। आंबो बेखौनो मोनदों। आरो हौवाबाबो हिनजावबाबो आंनि थाखाय गासैबो समानसोहाय। इसोरा जाखौ हरो बेखौनो लागोन। माथो। होमबालाय आङो खामानियाव हेफाजाब होफानोसै नोङो दे। नों बांद्राय खस्थ' मावबाय थानांला। दे, जागोन। ओइ ददे, नोंनि थाखाय जि मोजां हौवा बासिबाय आं। जेरै माइरङाव माइगाब बासियो, थिग बिदिनो मोजां हौवा सायख'नानै नोंनि थाखाय लाबोबाय आं। नैबे सासेया डक्टर, आरो नैबे सासेया बिराद गिदिर थिकादार, आरो नैबे सासेया बिराद गिदिर बिजनेसमेन। नों रानि जानानै मोनजाहैगोन। आरो नैबे सासेया गोबांबा गिदिर प्रफेसार, बेहाबो गोबां सम्पति दं। आरे मानो नायाखै? आं नोंनि थाखाय हौवा मोजां सायख'नानै होदों। नाया होनबानो जागोन नामा? बेफोरबायदि बुरिरि जानानै सानबेसे थानो नोंलाय? मानसिया जोनोम जादों जेब्ला खेबसेबाबो हाबा जाखानांगौ। आं जाया। जोंनि भारत हादराव पपुलेसनानो बिराद बारा जाबाय। आं हाबा जाया। हाबा जानानै आरोबाव आं अनजिमा बारायहोनो गोसो गैया। आग्लि, बिदि बुंबानो जाबाय। जोंनो जिउआव सासेबाबो जिउनि लोगोरि नांगौ। आं बिब' मालाय नोंजों बेसेबांथो थाबाय थानो? जोंनो दुखु सुखुआव जेब्लाबो बाहागो लाफाबाय थानाय सासे मानसि नांथारगौ, जायखौ बिमाबाबो बिब'बाबो हेफाजाब होनो हाया। आंथ' नैबे सासे प्रफेसारखौ फसायबाय। बेबो नों बायदिनो गोरों गोराना। दाजाब दानख' खालामलायबाय थानो हागोन सानैजों। नाङा आंनो। मानोथ' अख्रा जासिबाय थादोंब्रा? नाङा होननायखौ खोनायाखै नामा? ददेनो नाङानो रावखौबो। नों ददे जाया, मादैसो जायो। बेखौ मादै बुं। आं ददेसो बुंगोन। बे आंनिख्रुइ उन्दैसिन मानसिखौ आं मानो मादै लिंनो? लिं आं। बैसोआव उन्दैबाबो सोमोन्दोनिसो खोथा थायो। सोमोन्दोआव जुदि देरसिनबा बैसो उन्दैसिनबाबो नों सोमोन्दोखौनो लाखानांगोन। मादैसो जायो ददेखौ। आं मादै लिङा। मानो लिङा? आं लिङा। सिख्ला मानसिफोरखौ मादै लिङो नामा? लिङा होनबानो जागोन नामा? आं नोंनि बिमा जाबाय नालाय, बियो आंनि बिनानाव नालाय, नों मादै जागोन ना? बिमादै लिं। ददे, सोरबा हौवाखौ फसायदोंबा खोन्थाना लाबानो जाबाय। आं जानाय लोंनायखौ एसे लाहार फाहार खालामहैनि। ददे, नों जानला मानला मानसिजों फटक नुबानो हाबा जानाङालै ददे। फटकआव बेलेग, रियेलाव बेलेग जायो। आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों। गोदो गोदाय सानसे समाव सासे हौवाजों थगायजाबायना। मा थिक बिसोरबो नोंखौ थगायफिननो हागौ। बेनिखायनो नुखा खोनाखा साखाथियाव जाय दङ बेजोंनो जानांगौलै। आंथ' नोंखौ दासिमबो मेजेरो। नोंसो मा सानो? जुदि आं नोंखौ मोनो, ग्लब दै गुदुंनायावबो गब'नानै थानो हागोन आं। गोजां बोथोरनि दै गुसु दैमायावबो गोजोमना थानो हागोन आं। जोंबाय थानाय रोहो अरावबो जिरायनानै थानो हागोन आं। जुदि नों आंखौ मोजां मोनो आरो आंनि अननायखौ लायो। दुंब्रुद दैयाव गोजोमनानै थागोन ना गुदुं दैयाव गोजोमनानै थागोन? बाप्पावै, मानो दुंब्रुद दैयाव थानांगौ जाखोब्रा? ग्लब ग्लब गोदौनाय दैयाव। जुदि नों ग्लब ग्लब गोदौनाय दैयाव गोजोमनानै थायो, अब्ला नोंनि बिगुरा गुस्लायगोन। बिगुरा गुस्लायबा मेजेम नुजागोन। मेजेमा नुजाबा नोंनि जिउफोरानो जोबजोबगोन। अब्ला मा लाब? आरो गोजां बोथोराव नोङो दैमायाव गोजोमनानै थानो होनदों नामा? दैमायाव जुदि गोजोमनानै थायो, दाथ' गोजां बोथोर, गुसु बोथोर, दाथ' गुसुआनो बेसेबांबा 10 डिग्रि गुसु जानानै दं। अब्ला नों एसेबां 10 डिग्रि गुसुआव नों बोरै हाबनानै थानो? नों थैगोन। खमफि थैगोन। आरो अर गुदुङाव नों बोरै जिरायनानै थानो हानो? लोगो लोगो खामनानै सेवहांगार जागोन। बाप्पावै, खोथाखौ मानो नों इसेबां लजिकआव लाङोब्रा? एसे रमान्टिकआव लांब्रा।
दाबायदियाव आं नोंनि थाखाय मा खालामनो हागौ मिथिगौ ना अख्रांनि हाथरखिखौबो थुख्लायनो हागौ नाथाय दान्दा गैयैखायसो थुख्लायाखै आं लजिक गैयि खोथा रायलायनाङा आंजों जि खोथाया सैथो मुलुगाव सैथो बे खोथाखौसो बुं बिना लजिकनि खोथा रायलायनानै आंनि खर'खौ दाजा बाप्पा ओइ ददे बे ददेयाबो जे आरो माबा लजिकनिल' खोथा नागिरबाय थायो दैट आइएस अफिसार जानांगौना आंहा थियारि खालामनांगौआ बावनानैसो दं माबा मोनसेथ' खालामनांगोनलै जिउआव नङाबा आं बेफोरबायदि बोराय जानानै बेसेबां मिनिजाबावनो मानसिफोरजों आरो कमेन्ट सेक्सनाव बा आंखौ बायदिसिना होनहरग्राफोरा गावस्राबो हिनजाव मोनाबा हौवा मोनाबासो आंनि दुखुखौ मिन्थिगोन दा अब्लासो आंनि खाथियाव गाबै गाबै बुंफैगोन नोंसोरो थफिरा नोंनि खोथायानो सैथोमार होननानै नोंनि दुखुखौ जों बुजियाखैमोन होननानै बै समाव आंबो नोंसोरखौ मिनिगोन मिथिबाय आंखौ थफिराम हाथाय माराम होनग्राफोरा यानो जादोला भिडिअखौ नायनानै अनसायबाय थानायनि थाखाय बिराद गोजोननाय मोनोलै बाय बाय खुलुमबाय आं बमब्रमा बयनिबो आगोमा दिनैनि गाहाय रादाबावनो दङ एमएलए अमा राजानि फिसाला आरो दुरलाय एमएलएनि फिसौजोजों बिसोर सानैबो मोनसे जायगायाव बेराय होननानै थांबाय थादोंमोन थिग बे समावनो सिगांनिफ्राय ट्राक मोनसे फैनानै सौदाव फैयो जाउनाव सानैबो लोगो लोगो जखम जायो आरो बिनिनो सासेया बांसिन जखम मोनो दुरलाय एमएलएनि फिसौजोआ दा बिथांमोनखौ खाथिनिनो सिभिल हस्पिटालाव लांदों होननानै सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोनो अब्ला दिनैनि एपिसोडखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों बाप्रे माब्रै बिदि एक्सिडेन्ट जाखोलै गथ'फोरालाय बिफाया मिथिदोंना मिथियाखैब्रा आच्छा बारु थाइबानि लारु बिदिसो जाखुमालायना दं खोथाया होमबा निउस नायनानैसो मिथिलायबाय आं हाफा आंनि फिसाजोजों आंनि फिसालाजों बहा थांनायमोन बिसोरलाय एक्सिडेन्ट जालायलायनाय सार गिनांगौ जेबो खोथा गैया एमाव राजाया मोजाङैनो दङ जखमा सासेनासो गाज्रियैनो जादों थांनो हासिगोन नों जागोन सार थिगानो जाबाय दे जेबो गाज्रि जखम जायासै नाथाय हाफांनि फिसाजोआबा माबायदि अबस्थायाव दं हाफाङा मिथिनांगौबाथ' जाख्लाबथारगोन एमाव राजाखौ दा मा जाबावनांगौ जाखो अब्ला नोंथांमोना बे एपिसोडखौ मिथिनो थाखाय गाबोन नायबानो जाबाय गाबोन भिडिअखौ लाबोलायगोन एसे गोलावैनो दे होमबालाय बाय बाय